हेलो लोगोफोर दिनैनि गोदान भिडिअ बयखौबो बरायहरनाय थाबाय आसा खालामो लोगोफोरा आंनि भिडिअखौ जोबजासे नायलांगोन होननानै लोगोफोर आरो आंनि चेनेलाव गोदानै फैदोंबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय लोगोफोर इउटिउबाव नायदोंबा आरो फेसबुक पेजाव नायदोंबा फेसबुकखौ फल' खालामबानो जाबाय लोगोफोर आरो लाइक खालामनानैबो हो थ' लोगोफोर भिडिअआ एसे लेट जानायनि थाखाय गिबियावनो निमाहा बिग्रोबाय मानो होनोबा बैसागनि 1 तारिख दिनाव फुजा एसे बावनायखौसो भिडिअ लादोंमोन नालाय लोगोफोर बेखौसो आं दिनैसो आपल'ड होदों आरो एदिनखालि जोंहा 1 तारिख बारायावहाय बेफोरबायदि गोथै गोथां आबै आबौमोननो गाजि प्रसाद फुल बावनानै जि जोम बावनानै खुलुमो आरो लोगोफोर सोर सोर बिदि खुलुमो जोंहाहाय न'खराव बिदि खुलुमो आरो आइया माने बिदिनो बावखायो आरो बोसोरैनो थ' आं दासो बोसोरनै जादों नालाय लोगोफोर मोजाङै बावनाय इरिनायफोरखौ मोजाङै रोंजोबाथ' आइयानो जोंना साजायनानै बावजोबो आरो आं जगार होनानै खुलुमनायल' जायो आरो लोगोफोर नायनानै लायो नो होमबा जाहाथे आंबो उनाव रोङो थ' बिनि सिगां आं बाथौआव खुलुमग्रोनानै लाबाय बाथौआव खुलुमखांनायनि उनावसो बाहेरनिफोरखौ खुलुमगोन नालाय थ' नायदो लोगोफोर आरो लोगोफोर आफा बोराइ बाथौनि जिङावनो माने खाथियावनो जोंहा बिमा बिसहरिखौबो बावो थुलुसि फांसे गायनानैहाय बेवहायनो बावनानै दोनो आरो जोंहा लोगोफोर न'खरनि मोदाइफोरनो बावखांजोबनानै फुजा होखांजोबनानैसो बिनि उनावसो बिसोरखौ बाहेरनिफोरखौ आरो गोथै गोथां आबै आबौमोनखौ बावो नालाय थ' आइयाथ' बावग्रोखांनानैसो बेवहाय बावखादों नालाय थ' आं इखिनियानो खुलुमसिगोनल' लोगोफोर आरो आं दा धुप सावनानै बा बिबार बारसे होनानै जानाय गरनै गरथाम होनानै बेखिनिखौनो खुलुमनानै थासिगोन आरो लोगोफोर आइया साजायनानै होखाजोब्बाय नालाय दा आं खुलुमबाल'नो जासिगोन आरो आं साजायनो गोनां जेबो गैला आइया गासै साजायजोबखाबाय बोसोराव खनसे बावो आरो लोगोफोर बोसोर गोदानावल' बिसोरनो थ' बेखायनो दा देग्लायसो आं बोसोरनै बावनायखौ लोगो मोनफैदों हाबा जाफैनानै लोगोफोर बेनो सिगाङावथ' फार्स्टमोन नालाय बेवहाय एख' मोजाङै नुस्लाबा मिथिस्लाबा दासो मोजाङै एसे नुजोबदों आरो लोगोफोर थ' बावस्रांजोबखांनानै खुलुमजोबखांनानै इसोरफोरखौ खुलुमजोबखांनायनि उनावसो बिमा बिफा आइ आरो आबैमोनखौ खुलुमनो आं नागिरबाय आरो लोगोफोर नायदो दा सिगाङावनो बाबाया जोंहा गैया फुङावनो बेलेगनियाव बाथौ दुमनो थांदों दा आं आइखौ खुलुमनानै लाग्रोबाय माने एसे दावलांदों दावलांनाङा खाथियाव फै आबौनो गामसा गांसे आबैया दुगैथ'वाखै गामसाया गानदा आङो नायबायसैसो आं दुगैयाखैलै खुलुमनांगौ बाबबिस्थ' बेखौनो मा होनदों मा होनदोंलै नोंलाय मानो मिनिनांगौ मालाय खोनायासै नों खोनासंनांगौ बेखौ होना होगोनायाव नैखौ होनालै बेखौ गोजा गोजा नुबाय एबार हौवा गोदान बायदि आबै माबायदि नुदों एबार आबैया माबायदि नुदों आबैखौ एबार नों खोन्था मोजां नुदों हाबा जानाय हाबा जानाय बायदि तुनि राम कृष्ण भगवान मानो दिनै आरो साइज नुबायना बैसागुनि गामसा गोदानखौ गाननांगौमोन दानो ओमफ्राय गानख्लाबाखै दाबो गाननो हायो आरो खुलुमगोन ना बाथौआव नों दुगैथ'ला आबै दुगैनोथ' दानिया खोन्थादो आबै मोजाङै नुमारदोंना साइज नुमारदोंना मोजां नुदों हे भगवान
100 बोसोर जाबाय दाबो थैयाखै जोंना ना आबौआ नों खोथाय सं बेथिं थांनानै बेसं आबौआ बेसे बोसोर जादो आबौ बेसे बोसोर जादों मा नों बेसे बोसोर जादों 102 बोसोर 102 बोसोर जोंहानि आबौआनो 102 बोसोर जाबाय आरो थाबावगोनसो ना आरो बे बोसोर थाबावगोन आरो थाबावगोन आरो थाबावगोन हो हे भगवान आबैया मा होनदों 200 जाबाय 200 जाबाय ए गैला आबैनो आबैया 200 जाबाय होनदों नोंगो 102 बोसोर आबै होननायखौ खोनायाखै आबैया 200 जादों होनदों हाबा जाबाय बेबायदिमोन आं मानसियानो जायाखैमोन हे हाबा जाबा हाबा जाबा आं आरो बुंबायालाय बबाय खासिया गन्थं बियो आरो बै बैसासो उन्दैमोन अ बेसे बोसोर उन्दै जानो हागौ नोंखौ ना ओइ जाखाबा बेखौनो खासिफोरखौ अ मानसिया गोबां खालामनो हायो मोजां मोनना फैबायबालाय आबौजो नायदो आरो हरा बारा ओरैसो लोगोफोर आं भिडिअखौ बारा गोलाव खालामला जाय लोगोफोरा आंनि भिडिअखौ जोबजासे नायदोंमोन अन्नानै आंनि चेनेलखौहाय साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय आरो लोगोसे लाइकबो थुनानै होबानो जाबाय आरो जाय फेसबुक पेजाव नायदों अन्नानै फेसबुकखौ फल' खालामना होबानो जाबाय लोगोफोर मालाबा सम आं आबै आबौमोनखौबो आंनि भिडिअनि गेजेरजों लाबोबाय थागोन लोगोफोर थ' दिनैनि भिडिअआ एसेनोसै लोगोफोर बाय बाय